जे नोंथाङा मानो आसामखौ खन्द बिखन्द खालामनायनि खोथा बुंदों जों आसामनि इन्टिग्रिटिखौ लुबैयो खिन्थु सोरबाया जोंनि अधिकारखौ धंस खालायोब्ला 7 स्टेटआ मानो जानाय बिनि हिस्ट्रिखौ मानो रिपिट खालामनाय 45 लाखनि सायाव 1.5 कोटिया जेला जाबसिनगोन 14टा जनगोष्ठीनि 45 लाखनि कुनु बेयाव सिनसाब थानाय नङा थांखि लादों आरो बिनि सायावनो जे हेफाजाब गैयै बायदि जे बिपिएफनि बा आथिखालनि बिटिसि सरकारनि सासे इएम पानिराम ब्रह्म बिथाङा बुंदों जे मोननांगौब्ला रावबो होबथाबाबो लाखिनो हाया बे बाथ्राखौ बुंदों ना दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ आरो कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसाम CC2आ थांनाय 10 नभेम्बराव जोङो 1 लाख सनापुर मिनि स्टेडियामाव गेदारिंनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकार रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इंडिया नेशनल कमिशन फर शेड्यूल्ड ट्राइब आरो ट्राइबेल एफेयर्स डिपार्टमेंट नोडेल डिपार्टमेंट मिनिस्ट्री अफ होम एफेयर्सनो जोङो अलरेडि जोंनि जि स्ट्रं जि रेसिस्टेंस जे जोङो मोनद' हारि जायफोरा डेभलप जायफोरा पपुलास आरो बे मोनद' हारिया 1.5 कोटि जोङो 14टा हारि ट्राइबेल एक्जिस्टिं ट्राइबेला 45 लाखनि सायाव 1.5 कोटिया जेला जाबसिनगोन 14टा जनगोष्ठीनि 45 लाखनि कुनु बेयाव सिनसाब थानाय नङा जोङो रिक्रुटमेन्टआव एडमिशनाव APSC UPSC आनो जा जोंनि ग्राम सभानिफ्राय पन्चायतनिफ्राय VCDC काउन्सिलनिफ्राय लानानै BTCनि नोङो MCLA निफ्राय लानानै एसेम्ब्लि पार्लियामेन्ट जों गासैयावबो बिथांमोनजों कब्जा खालामजागोन दा बेबायदि थासारियाव जोंनि अधिकारखौ कुनु कारनाव जाहाथे खर्ब खालामा आरो बे मोनद' हारिया जिहेतु एडभान्स बिसोरनि पपुलेसनाबो बारा बेखौ जोङो अलरेडि भारत सरकार आसाम सरकारनो जों मिथिहोबाय जों स्ट्रं रेसिस्ट खालामदों आरो जों अपोज खालामदों बेयाव सोरबाया पलिटिकेल लाबालाबनि थाखाय पलिटिकेल माइलेजनि थाखाय सोरबाया गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय कमेन्ट होदोंब्ला बे बिथांमोननि बाथ्रा दा जातीयताबादा मा जाति स्वार्थआ मा जातिनि अस्तित्वआ बबेयाव बड'फाया मानो आन्दलन खालामदोंमोन मानो सेपारेट स्टेट बिदोंमोन बे खोथाखौ सनापुरनि मिनि स्टेडियामाव आं बुंदों भारत सरकार आसाम सरकारा जुदि गोरोन्थि खालायोब्ला जारिमिननि गोरोन्थिखौ जुदि रिपिट खालायोब्ला 7 सिस्टारा जाय कारनाव बाइफार्केट जादोंमोन बे एखे परिबेसा फैगोन होननानै बुंदों बेखौ लानानै गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा गोबां मिडिया पार्सन्सफ्रा एडिटरफ्रा आंखौ कुइसन खालामदों जे नोंथाङा मानो आसामखौ खन्द बिखन्द खालामनायनि खोथा बुंदों जों आसामनि इन्टिग्रिटिखौ लुबैयो खिन्थु सोरबाया जोंनि अधिकारखौ धंस खालायोब्ला 7 स्टेटआ मानो जानाय बिनि हिस्ट्रिखौ मानो रिपिट खालामनो नागिरदों दा बेखायनो हानजाया मा बुंदों सोरबाया मा बुंदों बेखौ लानानै आङो जेबो कमेन्ट होनो नागिरा रायजो राजाया बिसार खालामगोन इन्टेलेक्सुयेला बिसार खालायगोन आरो एनि टाइम जोङो गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखायल' खोथा बुंनाङा जों बुंदों जे जातिया फार्स्ट जातिनि अस्तित्व आइडेन्टिटिया फार्स्ट ट्राइबेलनि अस्तित्व आइडेन्टिटिया फार्स्ट नोंनि ट्राइबेला थायाबा नोंनि जातिया थायाबा नों पलिटिक्सखौ बहा खालायगोन दा बेखायनो जाय जेखि बुङा मानो आसामनि गासै पलिटिकेल पार्टिया 6 कमिउनिटिनि ST होनायाव पजिटिभ आसामनि गासै माने लिडिं स्टुडेन्ट अर्गेनाइजेसना बयबो 6 कमिउनिटिनि ST होनायाव पजिटिभ बयहाबो समर्थन दङ एक्सेप्ट 14टा ट्राइबेलनि 26टा आफादफोरनि अनगायै नेशनेल आरो रिजनेल पार्टि आसामनि आरो लिडिं स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन गुबुन हारिनि जायफोरा ट्राइबेल नङा बयबो समर्थन खालायो बेबायदि डेन्जार सिटुएशनाव जों बोरै सार्भाइभ खालायगोन बेखौसो जों साननांगौ दा